खानाय फिथर खाथबबा बिराद मोजां नुयो रुमबांनो खानाया गोलाव दा रोजा गोलाव नै फिसा फिसाजोआ हारसिं थारमाने खानाया गोलाव जाबाय नालाय खानायखौ हारसिं खानानै लानो हानो नागिरा आरो एसे उसुबिदा मोनो गथ'आ बिफाया खानानै होबाय थानाङो बेखौनो मोनसे मेम'रि हिसाबै दोनबाय आरोना माबायदि मोनो बिफाया नाय उन्दैनिफ्रायनो खानाय खाननानै होनाङो दाबो खाननानै होनांगौ आरोना सासेल' फिसा होननानै गिलुबाल' दाव अनो बिफायाबो फिसाला सासे फिसाजो सासेयाव खानाय खाननाया आखिर बेटी किसकी है नायखोमा हरबावबाय आखाइ गुदुंजों खानाय खाननाया मानो सानांगौ जाखो आंनो फालाननिखा आंनो सिननो हायो जाबाय खानाय फिथर खाथबबा बिराद मोजां नुयो रुमबांनो खानाया गोलाव दा रोजा गोलाव गोदोनि मानसियाल' खाथबो आरो दानिया खाथबनो मोना सोरनि रुल जालायखोहाय बियो सिगांनि मानसिफ्रा खानाय खाथबबा खानाय फिथराव लोगोसेयानो बाबथाबनानै थायो होननायखौ खेल गैया नोङो बिदिसो होनना रायलायो सिगांनि मानसिफ्रा सिगांनि मानसिफोर बोराय बुरिया बिदि होनना रायलायो आरो खानाय फिथरावसो लोगोसे थायो होनना बुंलायलायो मोखांखौ नुजाथारला फिसाजोआ